या मिथि खाबाय मोननाय नंला होनना नोंखौ आं थेवबो मानो बोरैबाफोर हाथारलालां दारमासथिननि माब्ला बिब्दि जालांलायखोथाय आंबो मानो नोंनि थाखाय जावलिया गोसोखौसो बैसां होनानै साननाय गामानला लांसै नोंनि महरसिम गावखौनो गाव थगायबायनो नाजानानै बुरखाय नांदोंसां हराव उन्दुलांजासि दाउनफोरसो जाबाय नामा गोसोना बेटारिया जला जोब्बाय सोलै नामा कानेक्सनफोरा ग्रह गाज्रिफोरसो सन्देर फैखो ना माखो ना बार गाज्रिफोरसो लोगो मोनफ्लांखो बोरैबि मोनला जोब्बाय आं सुखु वा बुखुआ मोनला जोब्बाय आं सोखाव लाजोबनोसो गोसो जासै आं बुखाव लाजोबनो